लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि इउट्युब चेनेलाव बयखौबो बरायनाय थाबाय। स' लोगोफोर जोंहा दिनै मोनसे शुटिं सोलिगासिनो। अखाबो स्रो स्रो हादों, बिराद मोजां बोथोरा दिनै। भिडिअ लानोबो बिराद बरिया नांदों आरोना लोगोफोर। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट कमेन्टस एन्ड साबसक्राइब खालामदो खालामदो। आरो साबसक्राइब खालामदो। आरो लोगोसेनो बेबायदिनो नोंथांमोना भिडिअ आंनि ब्लग गोदान भिडिअ नुनो मोनगोन आरोना लोगोफोर। दै जोंहा भिडिअखौ ओरैजाय लागासिनो। नै सोलिगासिनो आरोना थ' नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा अननानै आंनि जोबजासिम भिडिअखौ नायलांबाय थादो। अननानै जोबजासिम भिडिअखौ नायलांदो। नै लोगोफोर जोंहा भिडिअखौ बिथिं लागासिनो। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो मोजां मोनदोंबा। लकेसना बेयावनो। जोंहा राजाजों राजाजों रानिया। रानि बोरै मोनदों? मोजां। नै इखिजा लामा दङ। इखिजा लामा आरोना। ओमफ्राय इखिजा फिल्ड दङ। जों बेयावनो लागासिनो आरोना। बेलेग लकेसनाव लागोन दाहाय। ओमफ्राय नै बिथिंजाय लादों। इखिजा जोंहा बिस्थिबाय दङ। आं दङ गाइस। बिथांनिनो आरोना इउटुब चेनेला। आङो लाथ'बाय आरोना मबाइलखौ माने। बेनि इउटुब चेनेलखौ माने आङो दिनै आंसो लादों आरोना ब्लगखौ आंसो लागासिनो आरोना। आं सालायदों आरोना दिनै। औ नंगौ गाइस। नंनायालाय नंगौ। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जादो। जाहाथे भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक एन्ड साबसक्राइब एन्ड कमेन्ट खालामदो। नै इथिंजाय लामा दङ। नोंजों रायलायबाय थाबा जानाय नङालै। इथिंजाय लामा दं गाइस। इथिंजा ओइयाव लादोंमोन मैया। दुगैनायखौ नोंथांमोना नुनो हागोन। इखिजा दै मोनसे दङ। ओमफ्राय इखिजा हाजो दं। एकदमबारे अखा हादों। एकदमबारे जा मोजां जाखादों आरोना बोथोरा। अखा स्रो स्रो हादों। इखिजा मोसौ दङ। इखिजाबो लामा दं आरोना। गारि फैदों। नै भिडिअ लानाया बेनो आरोना। नै रानि मा खालामगासिनो नोंलाय? दङ ओरैनो। नोंना जोब्बाय सुटिंआ? जोब्बाय दंबावो दाहाय। मा खोथेखो इखोलाय लाजिदों। रानियालाय मा खालामफैदों? भिडिअ नायनो फैदों नामा? नै जोंना। मा बुंलाबाय थायो? सोर थायो? थाबा आंहा जानाय नङालै। नोंजों रायलायबाय थाबा आंहा जानाय नङा। आयै नै रानिया जोंना। ओइ बिस्थि मा लागोन नोंलाय? स' लोगोफोर नै दायो बेयो माने सुटिंआव लाग्रा आरोना लाइट। लाइट ना मा होनो ओरै गाइस लायो बेखौ ना माने लाइटनो। मोखां ओरैखौ आरो नै लाइटनि मोखांखौ ओरै नायदो दे मोदान होयो एसे आरोना आंनिखौ। नैबे इथिंजा नै आबादारिया जोंना। स' लोगोफोर नै जों जाय जायगायाव थाफैदों कारेन्टआबो औवाजोंसो लाबोयो आरोना माने बोथोराबो माबा नालाय जायगायाबो बारा डेभलप नङा। टावारफोरा नांखाया एकदमबारे जि खस्थ'खा टावारनि थाखाय। इखिजा दं बिस्थिया फैगासिनो। स' लोगोफोर नेटबो मोजां नाङा बेखायनो डाटाबो अन खालामबाबो नेटआ नाङा नालाय लोगोफोर। ओंखायनो ब्लग भिडिअखौ लाबोनो हायाखैमोन आरोना एसे लेट भिडिअ जाबाय लाबोनो आरोना। हायाखैमोन गाइस। होमबाबो आंनि जर जबस्थियाव बिथाङा लाबोनांगौ गोनांथि जाबाय लाबोनांगौ आरोना। जाबाय नंगौ। स' नोंथांमोना नायलांबाय थादो। जायगायाबो एसे मोजाङानो मोजांसा नांदों मोजाङानो माने बरियानो। न'खरफोराबो मोजाङानो न'खरफ्रा मोजाङानो जानाय गय थानाय बारि बागान ग्रोम ग्रोम दङ बिसिनिथिंबो। ओमफ्राय दायो आं दंफैयो बे रुपि गामियाव आरोना। रुपि गामियाव माने खावब्ला सेन्टारनि एसे फैनांगौ आरो। खावब्ला सेन्टाराव ससे फैनांगौ खावब्ला सेन्टारानो हमना ला लोगोफोर सनितपुरानो गोलैयो आरोना माने जायगाया सनितपुराव गोलैयो। दा नै जोङो बे क'क्राझारनि गामियावनो सनितपुर दंफैयो। बेयाव दङ सिथामबर्डआ सितामबर्डाव दङ। ओरैजाय लामा लामा जों बेखिजानिफ्राय फैदों आरोना दा गाबोन समफोरनिफ्राय थांफिननाय जासिगोन आरोना बेजों माने इयाव सुटिंआ जोब्बाथाय बेलेग जायगायाव सोलायलायसिनलायनायाव थिनालि जायो। ओमफ्राय एखैजा भिडिअखौ बानायदों ओइनियाव बानायगासिनो। बेयाव बानायगासिनो रानिया फैबाय जोंना। बिनि सुटिं गैला। स' जोंना बिथाङा बुंसिगोन मा सुटिं सोलिदों। स' लोगोफोर आं नोंथांमोननि सिगाङाव खोन्थानो सानदों जोंना बे सुटिं सोलिबाय थानाया गामियारि सिख्ला होनो गाइस। माने गामिनि आरोना गामिनि माने गामिनि सिख्ला माने नोंथांमोनासो एसे मिथिखायो। माबायदि नोंथांमोना जागोन सुटिंआ मोजाङै नुखागोन माने भिडिअखौहाय नोंथांमोना ओरैनो मा प्रडाक्सनाव नुगोन बायदि दा नोंथांमोनाव आङो भिडिअ लाबावगोन। माने गुसेंग्रा प्रडाक्सनाव नुगोन नोंथांमोना गुसेंग्रा प्रडाक्सनाव नुगोन गाइस गुसेंग्रा प्रडाक्सनाव नोंसोरो नेदो आरोना एसे उनावहाय लागिबाबो नुखागोन बिनि आपडेटखौ।
आलाबाय थादो गाइसमोन नै गय बागान बैयाव नोंथांमोना नुवाखै जानो हागौ नैयाव मिल दं आरो ना माइ सौरायनो माइ सौग्रा दाउ गाखोलायनाय दं आराम बिराद मोजांखा ओरैजाय दङ गय बिबार बारनानै स' जोंखौ भिडिअ लानो लिंहरफिनबाय आरो ना थांनांसिगोन ना मा होनो बिस्टि भाइ नंगौ गाइस बिस्टिनि सुटिं फैबाय बायदि मोनदां एबार थांगासिनो आंनिबो फैगासिनो लोगोफोर नोंथांमोना नुसिगोनसो भिडिअखौहाय आंनियाथ' बहुद बार रेजेक्ट जाखागोन लोगोफोर गोदानसो नालाय जोंबो दा गोदानसो माने इसिबां स्मार्टबो जाथ'वाखै नालायथो माने आं माने बिथांमोना लिंहरनायखाय आं माने फैदों प्लास माने आंनि जि रोंगौथि कुवालिटि बेखौ माने बुंसिनो आरोना दे नोंथांमोना दे